building ekdom tungmani taimono musungui asuk phaimaniya जों बाध्य खालायजाखा तामनि बागै हिंगांके साधारण बरक एटेक खालायजाक मानि जास्टिस सानमानि अबहाय पार्टी मुंगिया जों गतनो सैमानो अबनसै सिगांबो जों रादापुर थानाव फायथांगा गतना हिंगांके लायथांनाय 7 तारिख शनिबार हर खुमुलुंनि न आशिष देबरमा चिनि कक्टमा थुमनाय बो सामुं सित्रा तांनाय रकबाय एटेक खालायजाखा टाइन दिनो 8 तारिख रादापुर थानाव एफआईआर खालायजाखा आजरावनो आगरतला प्रेस क्लाबनि प्रेसिडेंट प्रणब सरकारनि नेतृत्वे जों खुमुलुं प्रेस क्लाब त्रिपुरा इलेक्ट्रनिक मीडिया सोसाइटी त्रिपुरा जार्नालिस्ट यूनियननि अजमारक फायै जों पुलिस बाय कक सालायगा पुलिस कक रजाक दङ 24 घन्टानि बिसिङावनो सामुं सित्रा खायनायरकनो एरेस्ट खालायनाय फैयाबा जों खाथुङै दंमानि खाखाय दंमानि आसामनि एरेस्ट जोंनाय कक्टमा थुमनाय रकनो सप्रबनाय रक बरक माजरा राग रजाकनाय हनै फैयाबा जों प्रेक्टिकली नुकमागै मानमानि हिंगांके 24 घन्टा लायखा 48 घन्टा लायखा 3 दिन लायखा 4 दिन लायखा 5 दिन लायै दिन बायके 6 दिन गाना थाङि दं खाना शनिबार फायके 7 दिन कानाय फैयाबा ताबुकबो आसामिनो एरेस्ट खालायजायाखो जे हावो जे हास्टेवो रिपोर्टार्स रकसे कक्टमा थुमनाय रकसे एटेक खालायजागै जास्टिस मानलिया हांगांके सयकुबुय बुस्थुमजागलिया हांगांके ओ जागाव साधारण बरक एटेक खालायजागमानि साधारण बरक बुइबाय चप्रबजागमानि केबोबाय हामिया खालायजागमानि रेप खालायजागमानि हुमखिरजागमानि आबहाय गतना रक के बो जागाव बुफ्रु जास्टिस मानसेनाय जों केबोनो हामिया सानानै थांमानिया कुनो बदलनो हामिया सानानै थांमानिया सामुं सित्रा खायनाय रकनि बरकनि कुनो जात गरै धर्म गरै बरकनि कुनो बदल गरै क्रिमिनेल न आवन बागै जों जास्टिस सानो दिनै 6 दिन नि सालो जों अर रादापुर थानाव आगरतला प्रेस क्लाब खुमुलुं प्रेस क्लाब त्रिपुरा इलेक्ट्रनिक मीडिया सोसाइटी त्रिपुरा जार्नालिस्ट यूनियननि अजमारक फायै जों दिनाव रादापुर थाना बसखां आसुक फायका सानमुं कायसा सिमिनो बिचारनाय कुट फैयाबा पुलिस कमप्लेन मान खांगांके एफआईआर खालायनानै पुलिसनि दायित्व पुलिसनि कर्तव्य पुलिसनि रेसपन्सिबिलिटी पुलिस जे जागाव कक्राझार दंमानि 24 घन्टानि बिसिङावनो आसामिनो रमनाय फैयाबा रमियानि बागै जों दिनै आं फैलाबानो साखा जों मुसुङै अर आसुक फायमानिया अबनो कारिबो सारा त्रिपुरा राज्यआव बसखांनि जराव कुनो कक्टमा थुमनाय कुनो कैमरामैन कुनो रिपोर्टार कुनो जर्नालिस्ट एबा कक्टुम बेदको सामुं खालायनाय रंनि साकाव केबो याग्रखांगांगांके आफुरबो जों सिरिं दंला खुमुलुं प्रेस क्लाब आफुरबो जों सिरिं दंला आगरतला प्रेस क्लाब जों जत जागावनो सारा त्रिपुरायाव थांगै अबहाय सामुं सित्रा खालायजागमानि अबहाय इन्सिडेन्टनि बागै जों खौरांथि सानाय जों जास्टिस साननाय जों नांखांगांके लिगेल साइड थानाव जों जास्टिस मायांगांके जों कोर्टआव थांनाय पुलिस बाध्य कमप्लेन मामानि यागुलो एफआईआर खालायनानै दिनै सानमुङावबो डाक्टी एफआईआर मानमानि यागुलो पुलिस एरेस्ट खालायहांगा दिनैनि बिसिङाव जों रुट आचुकनानै लामाव आचुकनानै बाद दंनाय आबोनि रेसपन्सिबिलिटी कुनो मीडिया या कुनो प्रेस क्लब या कुनो मीडिया हाउस या आबोनि रेसपन्सिबिलिटी ओनली पुलिस जोंनाय जों दाबुं साइरबो जों लामाव आचुक खांगांके आबोनि रेसपन्सिबिलिटी ओनली पुलिस ताबुक सुक जरा रादापुर पीएस नि बखाक्तै ताम कक फिरक जाखा पुलिस नायटुगै दङ आसामी रकनो एरेस्ट खालायनानै बर'नि बखाक्ताबो साका फैयाबा नायटुगै दङ माबाय दं या दाबुकबो जों नुगै मानिया खरक जाना फान एरेस्ट खालायमानि जों जरानाय सारिक जरातै बा तिनि जरातै पुलिस तामो स्टेप नाहार नong mani je chini sangbadik no bumani tui omoni tini to sung deputation room joto Agartala press club by Khumulung press club joto pal mili with media ro omoni asami mamang khata asami mam kha tini manja kha sung 7 tarik na je complaint mamani boren sung continuous rate khai tango
hingga tini lastly orang deportation rumah kia bon sekarang ang patok jaga no bisa no naik lagi hingga bon no orang red kayak kia hingga tahu kumunung ikut parga na manja ke orang itu tes kayak gitu খরব বসু masan main asal masan te masa to bon logo to man sibo to bon buya asal kayak bo masan main asal masan Swades development kami rok kami kena mana dino bon doi bo sabota bini bukan ibu mu bukan bon bukan dong acha suyang sairon bukan bunga tahu emne umur busur no pun umur 32 unta bom hai rok kes rok ke jago case to amne borok jaga kisa asok laifro boyang thangpro ringi bujagi sawa actually sing bisin khamene pore amne sine amne kok kisi kata kating le kana ta angge bisa sal dong halga boni bokrok kisa fatika angge treatment no khaira ka bon bore je proceeding sing espalo sing na khangga bon arrest kya Sar bono bo jagane hoite tini kotraite dibono bono iku parganda jini edison kumunung parganda erzan bon difi